खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। BKWAC खौ बिटिआर बादिनो समानै जौगाखांहोगोन बुंदों दिपेन बर'। दुधनैयाव साहित्य एकाडेमि आरो बर' रेबग्रा जुथुमनि जर'खा थुनलाइयारि हाबाफारि। BPFआ सुबिदाबादि हानजा महाजोताव थायामोनब्ला मोनसेबो मासि मोननाय नङामोन। नगाव पुलिसनि एनकाउन्टाराव फरायसा दैदेनगिरिनि जखम। नगाव एनकाउन्टारनि हेंथायै गोख्रों राहा लाबाय। काजिरङा नेशनेल पार्कआव सासे हाग्रा रैखाथि जवाना गोमाना दं। दानिया फैदो आबुं रादाबाव। हजाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि थान्दै जख'न्थाइ आरो हजाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सेथि थान्दै जख'न्थाइया साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों मैया हजायनि काकी बेलतला बाजाराव गाजा गोमजायै जालाङो। हजाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हजाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बे जख'न्थाइनिनो गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मेरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिआर गोरोबथानि 5.3 दफानि गेजेरजों आसामाव रायजो जानाय गासै बर' आरो ट्राइबेल माहारिनि सुबुंफोरनो फरेस्ट डुवेल एक्ट 2006 आयेननि गेजेरजों हानि मोनथायखौ होगोन आरो बेखौ थाबैनो मावफुंनो थाखायनो बिटिआर गोरोबथाया 5.3 दफाखौ लाबोफानाय जादों होननानै बुंथियो। मख'नो गोनांदि हजाय जिल्लायाव हानि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौनि थाखाय एबसुनिफ्राय आसामनि गिबि मन्थ्रि आरो WPT मन्थ्रिनि रायज्लायनाय जाखांबाय होननानै दिपेन बर'आ रायजोफोरनो फोरमायो। बेजों लोगोसे BKWAC खौबो बिटिआर बादिनो समानै जौगाखांहोनाय जागोन आरो सरासनस्रा रायजो राजाफोरा लुबैनाय बायदियैनो एबसुआ उदाङै BKWAC खौ नोजोर होलांबाय थागोन होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गावनि बिबुंथियाव बुङो। दैखंखोला एबा गवालपारा जिल्लानि दुधनैयाव थानाय जन मन्दिर नब्लाङाव रबिबारखालि सानसेनि हाबाफारिजों साहित्य एकाडेमि आरो बर' रेबग्रा जुथुमनि बानजायनायाव जोबोर मेहेरगोनां जर'खा थुनलाइयारि हाबाफारि खुंजादों। हाबाफारि बायदियै फुंनि 10 रिंगायाव साहित्य एकाडेमिनि ग्रामलक थुनलाइयारि हाबाफारिखौ जागायजेनदोंमोन। हाबाफारिखौ बर' रेबग्रा जुथुमनि नेहाथारि सभाराम बसुमतारिया बरायग्रोनानै लादोंमोन आरो बिनि उनाव बिस्वनाथ बसुमतारिनि मासि दैदेननायाव गासै 6 लिरगिरि खन्थाइगिरि फारियै अनिला सरगयारि, गीतिका बसुमतारि, बिरखां दैमारि, कीर्ति बसुमतारि, उजाला पाटगिरि आरो रिता बर'मोनहा गावबा गावनि लिरबिदांफोरखौ फरायथिदोंमोन। जोबनायाव बर' रेबग्रा जुथुमनि नेहाथारि सदानन्द दैमारिया साबायखर बावदोंमोन आरो बिनि उनाव मासि दैदेननाय मासिगिरिया सेथि हाबाफारिखौ फोजोबो। सेथि हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो नैथि हाबाफारिखौ जागायफिननाय जादोंमोन। बे नैथि हाबाफारियाव गांनै बिजाबखौबो बेखेवनाय जादों। बेखेवजानाय बिजाबफोरनि मुङा फारियै ज्ञानेन्द्र बसुमतारिजों सुजुजानाय गवालपारा जिल्ला बर' रेबग्रा जुथुमनि मोखां बिजाब दैथुन खुलुं, मुस्रिमा कीर्ति बसुमतारिनि गाव सोरजिनाय रायथाइ बिजाब QWनि आड्डा। बे गांनै बिजाबखौ साहित्य एकाडेमि बर' एडभाइजारि बर्डनि सोद्रोमा लोगोसे बर' रेबग्रा जुथुमनि बोसोनगिरि गागि लिरगिरि आरो सावरायगिरि राखाव बसुमतारिया। बेनि उनाव हाबाफारि बायदियै गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसार जानो हानाय गवालपारा जिल्लानि गासै 7 फारियै डक्टर सम्पाबती काक्लारि, रसन दैमारि, अनिला सरगयारि, नबीन चन्द्र दैमारि आरो मुस्रिमा गीतिका बसुमतारिमोनखौ गवालपारा जिल्ला बर' रेबग्रा जुथुमा मान बावदोंमोन। गासै 80 खन्थाइगिरि एबा सुंद' सल' लिरगिरि मोनहा गावबा गावनि सोरजिनाय लिरबिदांखौ फरायथिदोंमोन आरो आवरायदोंमोन। कर्नानि SOPखौ मानिनानै गासै 20 सुबुङा बाहागो लादोंमोन। हाग्रामा महिलारि आरो BPF दोलोआ सुबिदाबादि दोलो महाजोताव थायामोनब्ला मोनसेबो मासि मोननाय नङामोन। BTCनि बारग'हाय हाग्रामा महिलारि आरो BPF दोलोखौ गोख्रों रावजों सावरायना बे बाथ्राखौ बुंदों बरपेटा लक सभानि कंग्रेसि MP आब्दुल कालेकआ। आब्दुल कालेकनि बादिब्ला BPF दोलोआ जेबो नीति आदर्श गैया। 2021 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव BPFआ महाजोताव थायामोनब्ला लाथिख'सो जागौमोन। बबेखानि महाजोतनि थाखायसो BPFनि बिजाथिया गसाइगाव, सोनाब क'क्राझार, कलाइगाव आरो माजबाटआव देरहानो हादोंमोन।
जादोंमोन। महाजोताव थायामोनब्ला दुर्गादास बर'आ 30 बोसोरनि उनाव MLA जानो हाफिननाय नङामोन होननानै आब्दुल खालेकआ दाबि खालामदों। मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव महाजोतआ BTSनि सिङाव थानाय मोन 12 मासिफोरखौ BPF दोलोनो हगारना होनाय थांखियाव गाव गैयामोन होननानैबो बरपेटानि MP आब्दुल खालेकआ बुंदों। नगावआव फिन पुलिसनि एनकाउन्टार। नगाव पुलिसनि एनकाउन्टाराव गुलि नांजानाय गोब्राब जखम। नगाव कलेजनि बारग' जेनेरेल सेक्रेटारि आरो फरायसा दैदेनगिरि कीर्ति कमल बरा। कीर्ति कमलखौ ड्राग्स फालांगिजों लोब्बा थानायनि अजद होना पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। रिपर्ट बादिब्ला पुलिस एनकाउन्टाराव गोब्राब जखम जानाय कीर्ति कमल बराखौ गोजौ फाहामथायनि थाखाय हरावनो गुवाहाटीआव लांनाय जायो आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव एडमिट खालामो। GMCHआव थिसननाय समाव कभिड टेस्ट खालामनायाव कीर्ति कमलनि देहायाव कभिड पजिटिभ मोनदों होनना खौरां मोनदों। बबेखानि पुलिसनि एनकाउन्टाराव कीर्ति कमल बरानि खर' आरो आखायाव माखासे जखम जादों। बेजों लोगोसे पुलिसनि गुलि नांजाना हारा बायदों आरो बेनि थाखाय अपारेशन खालामनो नांगोन होनना डक्टरा फोरमायदों। बे समाव कीर्ति कमलखौ GMCH कभिड वार्डआव दोननाय जादों होनना GMCHनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर अभिजित शर्माया फोरमायदों। ओरैहाय सनिबारखालि मोनाबिलियाव बिमानि मुलि लायनो थांनाय समावनो पुलिसआ बानदायनाय एनकाउन्टाराव खालामदों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रों दाबि खालामदों। जखम जानाय कीर्ति कमल बरा आरो बिनि नखरनि सुबुंफोरा। नगावआव सासे फरायसा दैदेनगिरि कीर्ति कमल बराखौ ड्राग्स फालांगिजों लोब्बा थानायनि अजदआव एनकाउन्टार खालामना रायजोनाङैनो सोमोनांनाय जाथाया गुबुन महर लाबाय। नगावआव फरायसा दैदेनगिरिखौ एनकाउन्टार खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय पुलिस अफिसारनि हेंथायै पुलिस बिफाना गोख्रों राहा लाबाय। दायनिगिरिखौ गोख्रों साजा होगोन नगाव पुलिसआ। जाथायनि हेंथायै गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा सोमावसारनायनि उनाव दायनिगिरिनि सायाव गोख्रों राहा लागोन होनना SP आनन्द मिश्रआ फोसावो आरो बे एनकाउन्टारजों लोब्बा थानाय प्रदीप बर्नियानि रिजार्भ क्लज खालामना होयो। ओरैहाय बे जाथायनि सायाव गेबेङै खौरां लानो आरो नायबिजिरनो नगावआव रावना होदों आसाम पुलिसनि स्पेशल DGP GP सिंहआ। नगाव एनकाउन्टार जाथायनि सायाव गेबेङै नायबिजिरनो थाखाय आसाम पुलिस बिफाननिफ्रायनो कमिशनार लेभेल्सनि नायबिजिरनायखौ दाबि खालामदों। मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव पुलिस बिफाना बेबादि गोख्रों राहा लानाया बेफोरखौ फोरमायदों दि पुलिसआ सासे दाय गैयै फरायसा दैदेनगिरिनि सायाव नंखाय दाय जाबसिनना एनकाउन्टार खालामनानै ड्राग्स माफिया महरै साजायनो नाजादोंमोन। गावनि मावख'निफ्रायनो गोमाना दङ काजिरङा नेशनेल पार्कनि सासे हाग्रा रैखाथि जवाना। गोमानाय हाग्रा रैखाथि जवानखौ दयामय खैबर्द होनना सिनायथिदों। रिपर्ट बादिब्ला काजिरङानि हाग्रा रैखाथि जवान दयामय खैबर्दआ थांनाय 20 जानुवारिनिफ्रायनो गोमाना दं। जाउनाव गोमाना थानाय काजिरङा नेशनेल पार्कनि कहरा हाग्रा ओनसोलाव AFPF बेटेलियाननि रैखाथि जवान दयामय खैबर्दखौ नागिरना बिनि नखरनि सोद्रोमाफ्रा हापाथुरि जानो गोनां जादों। बेनि हेंथायै नखरनि सोद्रोमाफोरा कहरा थानायाव एजाहार होबाय। नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायनाय बादिब्ला गावनि खामानिनिफ्राय नलबारिनि गावनि निजा न'आव सुटियाव थांनाय दयामय खैबर्दआ 19 जानुवारि खालि हराव डिउटियाव जइन जाफिनदोंमोन। न'निफ्राय डिउटियाव थांफिननाय समाव नखरनि सानै सुबुङाबो दयामयजों लोगोआव दंफायोमोन। डिउटियाव जइन जानायनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे काजिरङानि गंसे रिजर्टआव थांदोंमोन आरो 20 जानुवारि खालि नखरनि सोद्रोमाफोरखौ दैथाय हरफिननानै गावबो मावख'आव थांदोंमोन। नाथाय बै समनिफ्रायनो दयामय खैबर्दआ गोमाना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।